Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बारबाय नोंथांमोन सिखौ फिनार बा गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना भिडिअखौ साबजाव थामनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा जासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांजों गोबांथार रोखोमनि निउस लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय आरोना मा निउस दं होनब्लानो मोनथिगोन ओमफ्राय जोंना फार्स्ट निउसआव दं जोंहा मा हांगारनि आरोना ओमफ्राय जों हांगारखौहाय मा खावमारो एबा सिखावमार होननानै जों बयबो मिथिजोबखाबाय ओमफ्राय बेनि गेजेरावनो हांगारनि सायाव मोनसे भिडिअ मोन्दों आं बे भिडिअखौ नोंथांमोनजों लाना फैनाय जाबाय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला हांगारा बबे जायगायाव सिखाव खावनानै थानो हाया जेलाव खेबबेसे हाबहैनांखो बेसे गोबाव थानांखो बेफोरनि बागै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्ला बुजि मोनगोन आरोना ओमफ्राय बे भिडिअआ सोरनि होनना बुङोब्ला नोंथांमोना डाइरेक्ट भिडिअखौ नायब्लानो सिनाय मोनखागोन बांसिनानो नोंथांमोना आं खिथालायला ओमफ्राय आं दा सिनायाबा आं दा उनाव खिथाना होगोन आरोना जाय सिनायाखै बिथांमोननो खिथाना होगोन आं दा उनावहाय नोंथांमोना जिखुनु जाया नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बेनि उनाव दंबावो दे लोगोफोर निउसआ बेल' नङा गोबांथार दं बे भिडिअखौल' नायना लाग्रोदो बेनि उनाव लोगो मोनफिनबावगोन आरोना बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर गैयाबाबो 10 बारसोआनो हाबखादों बियो जेलाव जोंबो ओंखाम बायनानै जादों बियो मालाबा सिङाव गिर्जा दंमोन नालाय जोंहा सिङावबो बे दान होनाय बाखस फिसा दङ बेनिफ्रायनो फैसाखौ खावनानै लानानै थाङो ओमफ्राय आंबो बेखौ साननैसो भाइरेल जानाय नुबाय थादों बेखौलाय बिनि बिसियालाय सिखाव नङा होनखागोन मेघालयआवबो थानो हाया मेघालयआव थायोमोन सिगाङाव बियो ओमफ्राय गावसिनाव थांथायनो हाथायखाया ओमफ्राय दा बियो लासै सुबिदा लानानै बियो माने गुवाहाटियाव थाबाय सिखाव खावाबाथ' मा मावनानै जानो बे हाजिराबो मावनानै जानाया गावसिनावथ' ओजोंहाय माबा जाहैबाय थांबानो थैखागोनसै बियो मस्ट वान्टेड सिखावखा दा ओमफ्राय बेहाय जोंनावसो बर'फ्रा सान्स होनानै दोनदों होनबालाय मेघालयआव थाबाय बर' हिनजावफ्रा मेघालयआवबो खासियाफ्रा होखारहरबाय थांनो हाला बिदिनो आरोखि सिखाव खावनानै जेलाव हाबबाय थायो सानसेखालि खोन्थादों आरो आंनाबो बङाइगावआव होननानै आंना हिनजावा बर' होननानै बर' माबायदि नोंखौ लाखो जे लाबायबोथ' जेबो नंला ओमफ्राय जेलावनो एसे गोबाव थायो मालाबा बोसोरसे जाहां मालाबा 6 मास 7 मास बिदि थायो ओमफ्राय हिनजावाबो माजे नायलायबावोसो बेनो हिनजावा बेखौनो माथो आंनि हांगारा न'आवनो दङ सिखाव नङा आंनि हांगारा ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन ओमफ्राय आं बे भिडिअखौ मोन्दों लोगोफोर कनेला बसुमतारी ओमफ्राय नैबे आदा गान्दानिनि हिनजाव बिथाङा एक्स इन्दिबिमोन बेनि आदा गान्दानिनि हिनजावनि माबायाव फेसबुकाव मोन्दों ओमफ्राय जिखुनु जाया फैदो जोंहा नेक्स्ट निउसआव दं जोंहा बड'लेण्ड हिर'नि आरोना बड'लेण्ड हिर'आ मोनसे भिडिअ बानायना होदों बिथाङा मा भिडिअ बानायना होदों होनना बुङोब्ला जोंनि गेजेरावथ' गोबां साफा सानै थायो क्रिएटर मा होनो हिन्दु ख्रिस्टाननि नामावहाय भिडिअ बानायग्रा बै हिन्दु ख्रिस्टाननि नामाव भिडिअ बानायग्राखौ मा बुंदों नोंथांमोना नैबे बड'लेण्ड हिर'नि भिडिअखौ नायना लादो सासे बिजय बसुमतारी बिथाङा बहायबाफोर ड्राइभार जानो हागौ नाथाय आं बिनि भिडिअखौ नायगासिनो जोंनि बर' समाजाव बर'जों बर' दावराव लाबोनो थाखायसो बिथाङा मोनसे ख्रिस्टान हिन्दु मुस्लिमनि भिडिअ लाबोबाय थायो बिथाङा साननांगौ आं फार्स्टआव बुंग्रोबा माबायदि जागोन बेखौ नोंथाङा भिडिअ लाबोनायनिफ्राय लाबोयैयानो साबसिन बेफोरबायदि जोंनि बर' समाजाव हिन्दु ख्रिस्टाननि मालाबाबो भिडिअ दालाबो ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर ओमफ्राय दानियाहाय जाय मानसिखौ नाम खारिना रायदोंमोन बिथाङा बड'लेण्ड हिर'आ बे मानसिया बड'लेण्ड हिर'जों बुंजाग्रा मानसियाबो मोनसे रिप्लाइ भिडिअ बानायना होफिनदों आरोना ओमफ्राय बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे बिथांनि नामाहाय बिजय बसुमतारी बिथाङाबो भिडिअ बानायना होफिनदों आरोना नोंथांमोना बे बिजय बसुमतारीया मा बुंफिनदों बड'लेण्ड हिर'नि सायाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदो आरोना बड'लेण्ड भाई आं नों बुंनायखौ फंसे खोथाबो गाज्रि मोनालै भाई मिथिबाय आरो नोंबो दुखु दामा आं बुंनायखौ भाई नोंनो गासैबो मिथिजोबखागौ भाई नोंनो फरायनाय गिदिर गोलाव भाई
नोंसोरनो फरायनाय गिदिर गोलाव भाई हा भाई गोदो इंराजनि सासनाव जोंनि हारिखौ माबोरै गलाम खालामलांनाय माबोरै जोंनि आबै आबौमोनखौ दानथारलांनाय सुथारलांनाय हा गलाम बाहायनानै जाबोनाय जोंनि आबै आबौमोना बेफोरखौबो नों जुदि मिन्थिनानैबो जुदि बेफोरखौ बावगारोबा होमबाथ' नोंखौ आरो मा बुंबावनो भाई नोंनिफ्राय आरो दुर्भाग्य मानसि आरो सोर दंबावो भाई होमबालाय जोंनि बाथौ धोरोमा नोंसिनि थाखाय जेबोआनो नङामोन भाई गेजेर समाव नोंसोरो बायस'जोबलांबाय हा भाई नोंसिनिफ्राय आरो दुर्भाग्य सोर दंबावोलै भाई ओमफ्राय नोंसोरखौ आं जों बोरै न'नि मानसि होनोलै भाई नोंसोर दिनै बोखावनायखौसो होनदों हा भाई बोखावनाय नङा भाई खिन्थु नोंसोरनो निजेनो गावखालांजोब्बाय माथो भाई बाथौ धोरोमनिफ्राय ब्रह्म धोरोमनिफ्राय सोरजिगिरि धोरोमनिफ्राय नोंसोरनो माथो गावजोबलांखाबाय भाई आरो नों दिनै बोखावनाय खोथाखौसो बुंदों भाई निजेनो नोंसोर गावखालांजोब्बाय आरो दिनै बोखावनाय खोथाखौसो मानो बुंदों भाई आं बिराद मिनिनोबो ओंखारो आरोना किसुमान पइन्टआव आरोना भाई नोंसोरनि खोथाखौ जाय बायदि इंराजनि सासनाव जोंनि आबै आबौखौ गलाम बोहैबोना जाबोनाय गलाम खाथिबोना जाबोनाय इंराजनि भाई बेफोरबायदि धोरोमखौ नोंसोरो दिनै फालिनानै नोंसोरसो गिदिर जानो नागिरोब्ला आरो बे इंराजनि सासनखौ लाफिननो नागिरोबा आरो नोंसिनिफ्राय दुर्भाग्य मानसि रावबो गैया भाई मिथिबाय दा गाज्रिमोन आरोना भाई आं बुंहरनायनि थाखाय आं एसे बांद्रायबो बुंनो हानाय ओंखायनो दा गाज्रिमोन आरो गासिबो नायगिरिफोरा रावबो दुखु दामोन आरोना बेफोरो जों सानैनि पइन्ट टु पइन्टसो आरोना भाइफोर रावबो गोसोआव दालालायलाय बेखौ नों दुखु दामोन आरो नोंनि बाइक लानायखौबो नायदों आं भाई बिराद बरिया नांदों कालारा थेंक इउ भाई ओमफ्राय दानिया फैदो जोंहा मा होनो मोनसे भिडिअ नुदों आं फेसबुकआव बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर क'क्राझारावथ' मोनसे पार्ट दंना गौरां ओमफ्राय बे गौरां दैसायावहाय सासे सिख्लाया मा होनो हौवाजों ब्रेकआप जानानै मा होनो गावनि जिउखौ फोजोबनो होननानै दैयाव बाज्रुमनो नागिरदोंमोन आरोना बेखौहाय रायजो राजाफ्रा नुनानै हमथानो हायो नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नैबे आं भिडिअखौ होनो हागोन नोंथांमोना स्क्रिनाव नुनो हागोन नोंथांमोना नायना लादो ओमफ्राय बेनि उनावहाय नैबे भिडिअखौ नायखांनायनि उनाव लास्ट निउस दं दे लोगोफोर लास्ट निउस दं बेखौबो नायलांजोबखादो आरोना बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो आरोना ओमफ्राय बे जाथाया गौराङाव दै गौरां होनबाथ' मिथिखायो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गौरां बे गौरां पार्टआ दाउखि पार्टआ बेयाव आरोना नोंथांमोना बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लादो आरोना लोगो सेंग्रायालाय फैदो सेंग्रायालाय खिनि खारदों सेंग्रा घन्टा थैनो नागिरदों नोंथांमोना बै भिडिअखौ नुबाय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव ओमफ्राय जोंना फैदो लास्ट निउसआ मा दं होनना बुङोब्ला लास्ट निउसआ आं मोनसे भिडिअ मोन्दों बिथांनि फेसबुक प्रफाइलनि नामा जाहैबाय कारिना बसुमतारी आरोना बिथांनि मोनसे भिडिअ मोन्दों बे भिडिअआ मा नोंथांमोना नायग्रोना लादो आरोना बेखौ नायग्रोना लाखांनायनि उनाव नोंथांमोनजों लोगोसे बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर बिथांनि भिडिअआ मा सासे आगैया 5 केजि माइरंनि फैसा हर आब' होननानै बिहरदों नामा एब्रिय सिं नार्जारी आब' आंहा आइ आफा गैया मबाइल रिचार्ज सोब्ला माइरं बायनो फैसायानो थोआ अन्नानै माइरं सेरबानि फैसा हर आरो रिचार्ज 1 मान्थनि सोना हर होनदों आगै नोङो मबाइल नाम्बारखौनो हराखै आङो 10 केजि माइरंनि दाम हरनो नागिरदोंमोन नोङो जुदि भिडिअखौ नुदोंब्ला नोंनि फन नाम्बारखौ हरब्लानो जाबाय आङो 10 केजि नोंथांमोना नुबाय बिथाङाहाय गोबांथार मानसिनाव बेबायदिनो रिचार्ज टिचार्ज सोना हरो आरोना नोंथांमोनाबो मालाबा समाव रिचार्ज गैया रिचार्ज सोनो हाया जायोबा बिथांनियाव थांना बिहैनो हागोन आरोना बिथांनि फेसबुक प्रफाइलखौ फल' खालामला आरोना बिथांनि फेसबुक प्रफाइल नामा कारिना बसुमतारी नोंथांमोना सार्च खालामनानै मोनगोन ओमफ्राय बिथांना फल'वार्सआबो बुरजाखा आरोना ओमफ्राय भिडिअआ बेखिनियावनो मोनबाय लोगोफोर बेखिनियानो ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगोसे नेक्स्ट बाय